हेलौ खुलुमबाय जोंहा दिनै लोखि फुजानि फुजा होनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनखौ दिनैनि बे भिडिअ'आव बरायनाय थाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'आ बेनो फुजा होनो नागिरदों जोंहा मोनायावसो होयो नालाय दा बेलासि जाबाय ओमफ्राय गासिबो जगार खालामजोबखांबाय ओमफ्राय दा नायलांबाय थादो फुजा होखांनायावनो बाबुआ बामजानो हेपि लक्ष्मी फुजा होनदो बाबु जोंना दे है मा खालामदों नोंलाय बाबुआबो देलायबाय ना बाबुखौ हेन्डसाम नुबाय बाबुखौ ना हेन्डसाम नुबाय ना साना बाबुखौ हेन्डसाम नुबाय साना मा खालामदों नोङो मा खालामदों मामिखौ चुमो होआ साबाय नों मानोथो हरबाय थाया अखाया दिनै मानो बिदि खालामनांगौ दे दाउ होनना गान खनदोलाय दे गान खनदोलाय दे नोंजों आंजों हाबा जाथाव दाउ होननाय गाना दहायनो बाबु दे आयौ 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 मारै जादों आबैया मारै जादों होननाय मारै जादों हामा बिदि जायासैयानो लागायग्रोबाय नै बाबुआ थायाखैमोन नालाय दिनै लोखि फुजायावनो अखाया मारै बिदि जाखोथाय नै दाबो जों फुजा होबाय थानायावनो अखाया फ्रि हाबाय थादों बुरजा नङा ओरैनो एसे आरो ओमफ्राय बेहाथ' खुलुमखाबाय एबार आं खुलुमबाय ओमफ्राय आइया खुलुमसिगोन अखाया फिसा हाबाय थादों मारै बिदि जाखोथाय बोथोरानो ओमफ्राय जोंना एकदम सिम्पोल मोनायावसो होयो आरोना जोंहा फुजाखौ बांसिनानो माने कालि फुजाखौबो मोनायावसो होयो जोंहा ओमफ्राय लोखि फुजा होयो आरो जोंहा ओमफ्राय बिश्वकर्मा फुजाबो होयो फुजाफोरनि मादाव आरो बे मोनथामखौ होयो बिश्वकर्माखौ खिन्थु फुङावनो होनाय जायो आरो औ ओमफ्राय कालि फुजाखौ मोनायावसो होखायो नामा आं मिन्थिया आरो जायखिया आं सोंफेराखै रावनोबो आवगोलथ' जोंहा फोरबो कालि फुजा होफेरा खालि ओरैनो थालिर गायनानै माबाल'सो सावो मोनायाव खिन्थु फुजा होनाया मोनायावसो होखायो ना फुङाव होयो आं मिथिया आरोना ओमफ्राय जोंहा लोखि फुजाखौबो मोनायावसो होयो ओमफ्राय कालि फुजाखौबो मोनायाव होयो लोखि फुजाखौथ' आं बांसिनानो फुङाव होनाय नुयो आरोना ओमफ्राय आं दासो बेयावसो माने हाबा जाखांनायनि उनावसो आं बिसिनिथिं माने फुङाव होजोबनाय नुदों आरो सरि फुङाव जोंनो माने मोनायाव होजोबनाय नुदों आरो ओमफ्राय नै जोंहा लोखि फुजायावबो आरो बिदि सावबावोसो ओमफ्राय बाथौआवबो थालिर गायबावोमोन ओमफ्राय अखा हानायखाय गायला होननानै आरो थालिराबो दानजोबनानै गैयामोन आरोना फिसा माबानायखौ गायोमोन आरो गायनानै बाथौआव कालि फुजानि बायदि होयोमोन आरो बिसोरो दावराव जादों आइया खुलुमबाय नै ओमफ्राय फुजायाथ' होखांबायानो जोब्बायानो अखायाबो आराम नागारनो माने नागारथायाखै नागारनायाथ' फ्रि हाबाय थादों थेवबो फुजाखौ होगबाय गोसोखौ स्रां मोनबाय नांगौ बेखौ हरनो हानाय नङा खोमा नोङो गोरा Ya, de verdad, sanate. Sonaya maminya dulu na? Ada tuh bukan? Getau babu dunia. Babu dunia getau. Babu dunia getau.
मामिया दगुन बा दे दे मामिया दगुन दौजाया जाला दे जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै प्रसादआ जाखांबायानो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन बाय बाय